गभर्नमेन्टनिफ्राय इस बार 400 पार होनानै बीजेपी दिला मोनसे मेसेज फोसावदोंमोन आरो बियो जोबोद बिथांनि मोनसे सक्सेसफुल आउटकामखौ जोङो नुनो मोनगासिनो दङ जायनि जाहोनाव जोङो नुदों प्रहलाद ब्रह्म बिथांनि न'आवहाय एटाक खालामनाय अन्थाइ खुबैनाय बेनिफ्राय लैहोर लैहोर बिथांनि न'आवबो गारि नहीं मुझे लगता है 200 से नीचे ही रह जाएंगे 400 छोड़िए आप और मुझे एक बड़े नेता ने कहा बीजेपी के कि अगर ये 200 से नीचे रह गए तो हम ही हटा देंगे इनको बेखौ जुदि नायदोंबा बिथांनि इन्सपिरेसनावनो नैबे 3 इडियट्स मुभिखौ बानायनाय जादोंमोन उदै सायाव लानानै उन्दुदों सोरबा हायाव बनानै उन्दुदों सोरबा मनायाव लादों सोरबा बेगाव लादों सोरबा बोजबनानै लादों बड'लेण्ड बुब्लि बड'लेण्ड रादाब नैबे मिडिया पर्टेलनि गेजेरजोंहाय हेल' लोगोफोर बयखौबो हेल' एस ब्लग चेनेलाव गोसो गोरबोनिफ्राय बरायनाय थाग्रोबाय अलमस्ट जोंनि आसामावथ' जोब्बाय थर्ड फेजआ जोबलांबाय एन्ड लास्ट जोंनि जितु क'क्राझार लकसभा बियाबनि रिजाल्टआ माबायदि जागोन स' नैबेनि बागै गोबां माने मोनसे ट्रेन्डिं जागासिनो दङ बयबो मिथिनो लुगैदों जिहेतु रिजाल्ट बेनि आउटकामनि डेटआ इन बिटुइन अराउन्ड 4 weeks बा 3 weeks दंबावो स' बेखौ लानानै गोबां रायजो राजाफोरनि गोसोआवहाय उसुगुदु मोननाय सोर देरहामारगोन बोरैहाय जामारखो सोर फैमारगोन सेन्ट्रेल गभर्नमेन्टआवहाय सोर सरकार दानो थांगासिनो दं नैबेनि गोबां सोंथि दङ आरो नैबे भिडिअनि गेजेरजों आं नोंथांमोनजोंहाय मोनसे प्रेडिक्शन जों खालामनो नाजागोन आरो बेनि गेजेरजों जोङो दिहुननो नाजागोन जे एक्चुअलि जोंनि बिटिसि हालामनिखौ लानानै जि लकसभा मोननै सिटआवहाय गेलेनाय जादोंमोन इभेन द' मोनसे दरं उदालगुरिनि मोनसे पार्शियेल पार्टआ जोंनि बिटिसि हालामनिफ्राय गोग्लैयो स' बेखौबो जोङो सरजाबफागोन स' ओभारअल जोङो मोननै सिटखौ हमनानैहाय दिनै बेसिस खालामनानै बेखौ दिनै सावरायनो थांगासिनो दं स' जोङो मिन्थिगौ बड'लेण्ड बुब्लि बड'लेण्ड रादाब नैबे मिडिया पर्टेलनि गेजेरजोंहाय सोरनि निउसखौ वान साइडेड जानानै गोबांसिन होनायखौ नुयो थेवब्लाबो आङो बे सिङावहाय हाबनानै माखासे बिथांमोननि निउस होनायनि आरो रायजो राजाफोरनि फिननायखौ नायनायावहाय जेब्ला बिथांमोना मोनसे अपिनियन पल साजेस्ट खालामदोंमोन बैयावहाय जोङो नुदों मा गोबांसिनानो मोनसे पार्टिखौ जोंनि बर' रायजो राजाफोरनि गेजेरावहाय सापर्ट खालामनायखौ गोबांसिन नुनो मोनदों थिग बिदिनो साननैसो सिगां देरहासार इस्लारि बिथांनि चेनेलावबो बिथाङा मोनसे प्रेडिक्शन होदोंमोन जे सोर थारैनो लकसभा क'क्राझार बियाबावहाय देरहानो थांगासिनो दङ स' नैबे पिक्चारा एसे क्लियार जाबोहांबाय आरो मेन गुबै टपिकसिम आवगायलांनायनि सिगां जोङो उननि जाथायफोरखौ जोङो एसे बिजिरनानै नायनि जोङो नुदों गोबां प्रहलाद ब्रह्म बिथांनि न'आवहाय एटाक खालामनाय अन्थाइ खुबैनाय बेनिफ्राय लैहोर लैहोर बिथांनि न'आवबो गारिखौ खुबैनाय ग्लास बायलांदोंमोन बिथांनिया एन्ड पुलिसफोरनि मोनसे फ्लाइं स्क्वाड बिथांमोनाहाय बिथांनि गारिखौ विदाउट रिजन लामायाव दोनथ'नाय बेफोरबायदि एन्ड रिजन सोंनायावहाय बिथांमोना बिनि फिननायखौ होनो हायैखौबो जोङो नुनो मोन्दों आरो लोगोसेनो हाग्रामा महिलारि सार बिथांनि गारिखौबो लामायाव बेबायदि दान्दिसे सम लाखिथ'नायखौ जोङो नुनो मोन्दों आच्चा जेन हक बेजों लोगोसे आरो जोङो गोबां फैसानि बाना नुदों सोरबा उदै सायाव लानानै उन्दुदों सोरबा हायाव बनानै उन्दुदों सोरबा मनायाव लादों सोरबा बेगाव लादों सोरबा बोजबनानै लादों सोरबा रानथिंनाय बेफोरबायदि जाथायखौ जोङो गोबां नैबे साननैसोनि जितु बिसायख'थिनि केम्पेइननि गेजेरजों जोङो गोबां बेफोरबायदि सिटुएसनखौहाय नुनो मोननाय जादों आरो बेनि फिननाय बेनि फारसे रायजो राजाफोरनि माबायदि अपिनियनमोन जों बेफोरखौ दिनै नैबे भिडिअनि गेजेरजों एसे सावरायलांनो नाजागोन आरो एसे खोथाफ्रा क्लियार जालांगोन अब्लाना सोर थारैनो क'क्राझार बियाब आरो दरं उदालगुरि बियाबावहाय थारैनो सोर मोनसे पार्टिनि बांसिन गोहोम गोलैनायखौ जोङो नुदों रायजोफोर जोङो सेन्ट्रेलनि खोथाखौ रायज्लायनो थांला दिनै सेन्ट्रेलाव सोर गभर्नमेन्ट फर्म खालामगोन बेखौ जोङो दा एसे पिक्चारखौहाय स्पष्ट जानो हानाय नङा मानोना बिथांमोननि बिसायख'थिया दासिमबो सोलिगासिनो दङ आरो 4th फेज दंबावो 5th फेज दंबावो बेनि उनावसो जोङो एसे मोनसे ओभारअल प्रेडिक्शनखौ खालामनो हागोन दा स' बियो जोबोर इन्ट्रेस्टिं जागोन नायनो थाखाय सेन्ट्रेलावहाय सोर गभर्नमेन्ट फर्म खालामो न' डाउट जोङो क्लियार जानो हायो मोनसे खोथा जे उइदाउट एलायन्स एबा सेन्ट्रेलावहाय सरकार जानाया बे एसे गोब्राब नुहुरदों मानोना अपोजिशन हिसाबै जोङो नुबोबाय थादों राहुल गान्धी बिथाङा एबार थांनाय 2019निख्रुइ एबारनि बे बारावहाय गोबांसिन गोख्रों जानायखौ नुनो मोनदों आरो बिथांनि
माखासे जितु एजेन्डाफोर बियो जोबोद बिथांनि हेल्पफुल जानाय बायदिखौ जों नुनो मोन्दों। जेरै बिथांनि भारत ज'र' यात्रानिफ्राय लानानै भारत न्याय यात्रासिमहालागै बिथांनि जि हान्थिनाय लामा हान्थिनाय बियो जोबोद बिथांनि मोनसे साक्सेसफुल आउटकामखौ जोङो नुनो मोनगासिनो दङ। जायनि जाहोनाव जोङो नुदों मोनथाम रायजोआवहाय कंग्रेसआ थाबैनो स्टेटफोरावहाय पावाराव फैनो हानायखौबो नुनो मोन्दों। जेरै हिमाचल प्रदेश, तेलेंगाना आरो कर्नाटका बायदि रायजोफोरावहाय बिथांमोना गावनि सरकार दानो हानाय। स' बियो क्लिन स्विप खालामगोन बिथांमोना बे मोनथाम सिटआव। दा नायनो गोनां जाहोना बेसो जे उत्तर प्रदेश मोनसे मेक्सिमाम लकसभा कनस्टिटुवेन्सिनि सिट हल्ड खालामनाय मोनसे स्टेट। स' बेवहाय जाय मोनसे रल गिदिर प्ले खालामनो हायो बिथांमोननि गभर्नमेन्ट दानायनि चान्सेसा गोबांसिन जायो होननानै जों बयबो मिथियो। जिहेतु बेनि उनाव जोङो मध्य प्रदेश, गुजरात बायदि गिदिर स्टेट्सफोरखौ जोङो नोजोर बोनानै नायनांगोन। स' बेयावबो जोङो नुनो मोन्दों बिजेपिनि पजिशना जोबोद मोजां नङा होननानै जोङो मिथियो। आरो बेजों लोगोसे एबारनि बाराव जोंनि आसामनि CM बिथाङा बुंनाय बायदिब्ला 14 आउट अफ 14 बिथाङा बुंदोंमोन। जेरै सेन्ट्रेल गभर्नमेन्टनिफ्राय इस बार 400 पार होननानै बिजेपि दला मोनसे मेसेज फोसावदोंमोन। नाथाय बे दिनैनि समाव सासेबो लिडारनि खुगायाव जोङो बे खोथाखौ खोनानो मोनला। इस बार मोदी 400 पार होनाया बियो बिथांमोना एसे हमदांना मोनबाय जानांगौ। देश के सबसे सीनियर नेताओं में एक सत्यपाल मलिक, और उनका ये कहना है कि जो 400 पार का नारा है, 400 पार 400 पार, इसमें कोई दम नहीं है। जीत रहे हैं, जो 400 पार का नारा दिया है, आपको मलिक साहब लगता है कि एक मेजॉरिटी में आ रही है इस वक्त बीजेपी की सरकार? नहीं, मुझे लगता है 200 से नीचे ही रह जाएंगे, 400 छोड़िए आप। और मुझे एक बड़े नेता ने कहा बीजेपी के कि अगर ये 200 से नीचे रह गए तो हम ही हटा देंगे। दा बिथांमोना फाइट खालामगासिनो दङ जेरैखि जाया मोनसे मेजरिटी 272 मेजिक नम्बरखौ मोननो थाखाय, माने बे एब्सोल्युट मेजरिटी मोनसे पार्टिया मोननांगौ गभर्नमेन्ट दानो थाखाय। दा बेखौहाय बिथांमोना सिंगल मेजरिटी देरहानानैहाय मोननो हागोन ना हाया बेखौ उननि समफ्रासो खोन्थासिगोन। किन्तु बे मोनसे खोथा क्लियार जाबाय, बिथांमोना 400 पारथ' नङा, बिथांमोना 300 पारखौ जुदि दांहैनो हायोब्ला बे मोनसे बाख्नायथावना जागोन। किन्तु बिथांमोना गोबां निउज चेनेल्सफोरनि जुदि बिथांमोननि ओपिनियन्सफोरखौ नायोब्ला, रायजो राजाफोरनि ओपिनियन पोल्सफोरखौ नायोब्ला 250 सिमबो मोननाया जोबोद गोब्राब जानो थांगासिनो दं होननानै मिथिनो मोन्दों। आरो बेजों लोगोसे जोङो नुदों बिहारावहाय गोबां मोनसे RJDनि लालु प्रसाद यादवनि फिसालानि जितु पार्टी, बिथांनि लिडारशिपआव जे पार्टी सोलिगासिनो दङ, बिथाङा जोबोद मोनसे गोख्रों रल लानायखौ नुनो मोन्दों। आरो रायजो राजाफोरनि अनसायनायखौबो जोङो नुनो मोनगासिनो दङ। आरो बेजों लोगोसे साउथ इन्डियायाव जोङो नुयो मेक्सिमाम साउथ इन्डियायावहाय गोबांसिनानो बिजेपि पार्टिखौहाय सापर्ट खालामा, बा बिजेपिनि गोबां माने रायजो राजाफोरनि गेजेरावहाय मोनसे धौ गैया। स' बेखौबो क्लियार। स' केरेलायावहाय गावसोरनि मोनसे रिजनेल पार्टी दङ, बिथांमोनानो गोलाव समनिफ्राय देरहाबोबाय थानायखौबो जों नुनो मोन्दों। स' बियो क्लियार, बबेबा नङा बबेबा खनाजोंहाय इन्डिया एलायन्सआ मोनसे गोख्रों रल लानायखौबो जों नुनो मोन्दों। आम आदमी पार्टीनि CM दिल्लीनि अरविंद केजरीवाल बिथांखौ जेरैहाय लिकेर स्केमनि केसावहाय बिथांखौ जेलाव सोनानै दोननायाबो मोनसे इन्डिया एलायन्सनि थाखाय मोनसे बहुत पजिटिभ रिजाल्ट लाबोनायखौबो नुनो मोन्दों। मोनसे किसान आन्दलननि जितु जाथाय जालांनाय बेबो इन्डिया एलायन्सखौहाय जोबोद मदद होनायखौ नुनो मोन्दों। आरो किसानफोरा गोबाङानो दिनैनि समावहाय इन्डिया एलायन्सजोंहाय सापर्टआव दङ। बेखौ दिनै जोङो पिक्चारखौ क्लियार नुनो हानाय जादों। बिदिनो फिसा फिसा जाथायखौहाय लानानै जोङो गोबां कालेक्टिभ रिसर्स हिसाबै लानो हायो। आरो बेनि फिसा फिसा जाथायनि जाहोनावनो दिनै बिजेपि दोलोआहाय गोबां सिट्सफोरावहाय कनफिउसन बा डाउट जानो गोनां जादों। स' नैबे थिग बिदिनो लादाखआवबो जों मिथिगौ, नोंथांमोना 3 इडियट्स मुभिखौ जुदि नायदोंबा बिथांनि इन्सपिरेसनावनो नैबे 3 इडियट्स मुभिखौ बानायनाय जादोंमोन। आमिर खाना बिथांनि रलखौ बे मुभिनि गेजेरजों दिन्थिनायखौबो जों नुनो मोनो। आरो जोंहा मानगोनां CM प्रमद बर' बिथाङा जोंनि BTC हालामावहाय बिथांखौ गेस्ट हिसाबैबो लाबोनाय जादोंमोन। मोनसे इनोभेटर, सासे इनोभेटर हिसाबै, सासे एडुकेशनिस्ट हिसाबै बिथांखौ जोंनि BTC हालामावहाय लाबोनाय जादोंमोन। स' बिथाङानो जाहैबाय नान आदार देन सनाम वांचुक। बिथाङा सासे इन्जिनियार आरो एडुकेशनेल रिफर्मिस्टबो। आरो बिथांनि लिडारशिपआवनो लादाखआव मोनसे गोबाव सम माने हांगार स्ट्राइक लानायबो जादोंमोन। नाथाय
गभर्नमेन्टनि फारसे कुनु सिम्पाथि दिन्थिनायखौ जोङो नुनो मोनाखै। स' बे गभर्नमेन्टनि फारसे बोरैहाय आसा खालामथावना फिसा फिसा रायजोफोरा होननानै रायजो राजाफोरनि गेजेराव मोनसे गिनाय फैदों। इन्डिया एलायन्सआनो दानाय जाहैदों भारतनि संबिधानखौ रैखाथि होनो थाखाय। थिग बेबायदिनो दानिया जोंनि बिटिसि हालामनि खोथाखौ रायलायोब्ला दिनै रायजो राजाफोरा मानि जाहोनाव नैबे मोनसे पार्टिखौ गोबांसिन जोंनि बर' रायजो राजाफोरनि गेजेरावहाय सापर्ट खालामनायखौ नुनो मोन्दों होननानै जोङो बुङोब्ला थोंजोङै जोंबो मिथियो अनलि फर वान पार्पस, बेनो जाबाय 6 शिड्युल आरो 8 शिड्युलखौ रैखाथि होनो थाखाय जों मोनसे हप खालामनाय जादों जे दरं उदालगुरियावबो, जिहेतु दरं उदालगुरि समस्थियावहाय बर' रायजो राजानि पपुलेसना एसे खम, मानोना बेयाव गासैबो पार्टआनो बिटिसि हालामनि नङा। दरं उदालगुरियावहाय माखासे पार्टआ जोंनि बिटिसिनि बाहेरानि दङ गोबांसिनानो। स' बेयावबो प्रेडिक्सन मोनसे खालामदों बा जोङो मोनसे अभारअल अपिनियन्सफोरखौ नुनानै जोङो बेखौ एसे बुंनो हायो जे दरं उदालगुरियावबो दुर्गा दास बर' बिथांनि जिथु पजिशना जोबोद मोजां होननानै मिथिनो मोन्दों। आरो लोगोसे क'क्राझार जिहेतु जोंनि बर'नि उथुमाय, जोंनि नार्भ सेन्टार होननानै जों बयबो मोनथियो। स' बेवहाय दिनै जोङो नुदों गोबां दैदेनगिरिफोराहाय रुलिं गभर्नमेन्टनि फारसे बिथांमोननि जे इलेक्शन केम्पेइननि स्टाइलखौ नायोब्ला जोङो बेनि सिगां जोंहा मानगोनां इउजि ब्रह्म बिथांनि खुगानिफ्राय जोङो खोनानो मोन्दोंमोन जे जोंहा अलरेडि 100% देरहाखानाय बिजाथि जोङो फोसावनो थांगासिनो दङ, स्मार्ट, इन्टेलिजेन्ट आरो सासे बिराद गोरों व्यक्ति, रायजो राजाफोरनि लुबैनाय बायदि केन्डिडेट जोङो फसंनो थांगासिनो दं होननानै बिथाङा मिडियानि गेजेरजों मोनसे बाइट होदोंमोन। रुलिं गभर्नमेन्टआबो ओरैनो जनानै थायाखै, बिथांमोना बाइट्सआव होनदोंमोन मोनसे खोथा, नाथाय प्रेक्टिकेलि जोङो नुदों आलादा महर, नङा होमबा रायजो नोंथांमोन। स' जोङो नुदों बिथांमोना नारा नाथा जोबोद सेन्ट्रेलनिफ्राय लानानै स्टेटनि गासैबो मिनिस्टार्सफोरखौहाय जोंनि फिसा बिटिसि हालामाव मोनसेल' लकसभा बियाबनि थाखाय बिथांमोना गोबां खस्थ' नारा नाथा जुजिनायखौ जोङो नुनो मोन्दों। स' नैबे रोखा फोरमान होयो जे बिथांमोना कनफिडेन्टआव लानो हायाखै जे क'क्राझार लकसभा बियाबखौहाय इजिलि देरहानो हागोन होननानै। मोनसे प्रेडिक्सना दिनैनि समावहाय क्लियार जानानै फैदों जे फाइटआ जोबोद इजि नङामोन, जोबोद गोब्राब मोनसे फाइट जादों होननानै जोङो बयबो मोनथियो। जोङो नुदों अराउन्ड जोङो 12 to 14 स्टेटनि फारसे केबिनेट मिनिस्ट्रिफोर आरो MLA फोरजों लोगोसे CM बिथांजों लोगोसे प्राइम मिनिस्टार बिथांजों लोगोसे हम मिनिस्ट्रि आरो पार्टी प्रेसिडेन्ट JP नाड्डा बायदि बिथांमोना फैनानै इलेक्शन केम्पेइनाव बाहागो लानो गोनां जानायखौ जोङो नुनो मोन्दों। स' बे रोखा फोरमान होदों जे दिनै वान मेन आर्मि बिथांजों जुजिनो थाखाय बिथांमोना जोबोद अलखदाव आरो जोबोद खस्थ'नि गेजेरजों भुगिबोनांदों आरो फ्रास्ट्रेसननि जाहोनावनो बिथांमोना दिनैनि समावहाय सोरखौबा बुनाय, सोरखौबा अन्थाइ खुबैनाय, सोरनिबा गारिखौ लाखिथ'नाय, बायदिसिना पावार गोहो, फैसानि बाना बायदिसिना खालामनो गोनांबो जानायखौ जोङो नुनो मोन्दों। स' बेफोरजों पिक्चारा क्लियार जादों दिनै बर' रायजो राजाफोर आरो जोंनि बिटिसि हालामनि रायजो राजाफोरा 6 शिड्युलनि मर्यादा, 8 शिड्युलनि मर्यादा आरो गावनि मोन्थायनि गासैबो खोथाखौ बिथिङाव नोजोर होनानै बिथांमोना दिनैनि समावहाय भटखौ थुदों। बेनो रोखा फोरमान होदों जे फैबाय थानाय समावहाय जोंनि मोनसे रुलिं गभर्नमेन्टनि पजिशनाहाय बेसेबांसिमहालागै जोङो बेखौ नुनो मोनबावगोन, बेबो समनि गेजेरजों जोङो मिथिनो मोनगोन। आरो लोगोसेनो जोङो गोबां इउटुबार्सफोरनि एनालाइसिस खालामनाय, बिथांमोननि प्रेडिक्सन खालामनाय आरो जोंनि बिटिसि हालामनि नायल' जाल' मोननैसोल' पर्टेल मिडिया, बड'लेण्ड बुब्लि, बड'लेण्ड रादाब बायदियावहाय रायजो राजाफोरनि जि अपिनियन, जि कमेन्ट्स हरनाय, सोर देरहागोन सोर देरहाया बेफोरनि बागै सोंथि खालामनाय अपिनियन पलफोरावहाय जोङो नुनो मोन्दों दे मेक्सिमाम पार्सेन्टेजआनो जोंहा वान मेन आर्मि बिथांनि दोलोखौहाय सापर्ट खालामनायखौ गोबांसिन नुनो मोन्दों। स' नैबेनो मोनसे एग्जाम्पल जे दिनैनि समाव रायजो राजाफ्रा सांग्रां जाबाय आरो रायजो राजाफ्रा दिनैनि समाव ओरैनो लिडार्सफोरनि पलिटिकेल डायलग होनायजोंहाय गोदावग्रा नंलिया। दिनैनि समाव रायजो राजाफोरा गावनो बिजिरनो हानाय जाबाय, गावनि चइस मोनसे खालामनो हानाय जाबाय, राइट डिसिसन मोनसे लानो हानाय दिनै जोंनि साफ्रोमबो रायजो राजाफोरा दंसै होननानै जोङो बुंनो हायो। स' जोबथारनायाव रायजो नोंथांमोन लास्टलि आं मोनसेल' खोथा बुंनो सानदों जे मानि जाहोनाव नैबे लकसभा बियाबनि बिसायख'थिया जोंनि बिटिसि हालामावहाय जोबोद इम्परटेन्ट होननानै बुङोब्ला नैबेनो जोंनि फिउचारनि थाखाय मोनसे प्रेडिक्सन, बेनो फिउचारनि मोनसे टारगेट जे फैबाय थानाय जितु काउन्सिल इलेक्सनावहाय बबे मोनसे पार्टिया एबसुलुट मेजरिटि देरहानो हाथारगोन आरो जोंनि बेसेन गोसा भटखौहाय जोङो थारैनो सोरनो खोमारोबा साबसिन जागोन, बेखौ जोङो नैबे लकसभा बियाबनि रिजाल्टनि उनावहाय जोङो बेखौ रोखा मोनथिनो मोनगोन जे नैबे दोलोआ 100% गभर्नमेन्ट दानो थांगासिनो दङ होननानै।
आरो बेखौबो जोङो मोनथियो बयबो जे जिथु अलायन्स दङ दा जिथु अलायन्स दङ बर्तमाननि समावहाय बेबो समनि गेजेरजोंहाय थानाय नंलिया होननानै बेबो रोखा जानानै फैहांदों आरो लोगोसेनो काउन्सिल इलेक्सनावहाय बयबो हारसिङै जुजिनो नाजागोन जिहेतु दिनैनि समाव जों मोनथियो बिबारा जोंनि बिटिसि ओनसोलावहाय खना खनलि बारजोब्बाय आरो न' डाउट बिथांमोननि वर्कार्स जिथु स्ट्रेंथ बियो गोबां सिमहालागै गोसारबाय जोंनि बिटिसि हालामावहाय बेलाफारसेथिं जोङो नोजोर होयोब्ला जाय बिथांमोनखौहाय उत्साह होनाय जाय बिथांमोनखौहाय कन्फिडेन्टआव लानानैहाय दिनै जोंनि मोनसे रिजनेल पार्टिया बेखिनि प्लेटफर्मखौ बिथांमोननो होदों नाथाय बिथांमोना गावनिसो खहा खालामनानै लानो थांगासिनो दं नामा होननानैबो गोबां रायजो राजाफोरनि गेजेराव सोंथि जादों हयथ' नोंथांमोना बेखौनो सानगासिनो दङ आरो बेनो फोरमान होदों रायजो राजाफोरखौहाय मोनसे रुटनिफ्राय डाइभार्ट खालामहोनानै दिनै मोनसे सलिड डिसिसन लानानै दिनै नैबे दोलो मोनसेखौहाय देरहाहोनो थांगासिनो दङ स' नैबे रोखा जानानै फैबाय दिनै नैबे भिडिअनि गेजेरजों रायजो राजा नोंथांमोनाबो एसे हमदांनाय मोनदों भिडिअखौ बांद्राय गोलाव खालामनो सानाखै आरो भिडिअनि गेजेरावहाय माबाफोर जुदि गोरोन्थि जालांबायबा आसा खालामदों नोंथांमोना निमाहा होगोन होननानै एन्ड गोबां बायदिसिना खोथा बुंनो दंबावोमोन नाथाय नैबे भिडिअ मोनसेनि गेजेरजोंहाय फोजोबजोबनो हानाय नङा होननानै आङो सानदों आरो समाबो जोबोद गोलाव जाबाय स' बेनिखायनो नोंथांमोनजोंहाय फिन खनसे नोंथांमोननि कमेन्ट्सखौ आं नेनानै थागोन आरो लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ विथ अनादार कन्टेन्ट मोजां टपिक लानानैहाय नोंथांमोनजों सावरायलायगोन आरो फिन खनसे स' बिदिब्ला आंखौ बिदाय होदो आरो लोगो मोनसिगोन नेक्स्ट टिल देन स्टे ट्युन्ड बाय बाय